बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै आइन बानायनानै लानो हायो बैसागु बोथोराव आंखौ फैसि फैसि नेदों दा बिलाइ आइ आफा दुखुथिया जों नुदों स्लोगान हिसाबै हाग्रामा महिलारि सरकार जों नुदों स्लोगान हिसाबै प्रमोद बर' सरकार नाथाय जोंनि जि मोनसे गोदान पलिटिकल पार्टिया दिनै सरकार दानो थांदों बा जों जुजिनो नागिरदों बियो नाथाय जोंनि सरकार जोंनि बिटिसि हिस्ट्रि एकर्ड साइन खालामना होदों गभर्नमेन्टआ नाथाय इमप्लिमेन्टेसनखौ खालामनायनि दायित्वआ एनडिपिनि लिडारफोर आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मोनसे पलिटिकल पार्टिनि दरकार इमप्लिमेन्टेसनखौ खालामनायनि दायित्वआ एनडिपिनि लिडारफोर आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सानजा भारताव मंगलया फेब्रुवारिफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन অৱশ্যে এটা কথা যে চুক্তি হ'লে শান্তি আহিব সেইটো নহয় যে চুক্তিত যিখিনি দফা আছে সেইখিনি সম্পূৰ্ণৰূপে সন্তুষ্টজনকভাৱে ৰূপায়ণ কৰিব লাগিব जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन बिटिआरखौ लाबोखांनायनि उनाव नैबे इलेक्सनाव पावाराव फैनानै बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि दायित्वआ एनडिपिनि फाफ्लियाव सोनारो डायनासर आरो दद दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै शेड्युल एरिया मोननानैबो दिनै जोंहा सहाखननि बेबस्था गावनि सेल्फ गभर्नमेन्ट थासेयावबो गावनि सोरखार थासेयावबो दिनै मोनसेबो गोहो बाहायनो हायाखै फोथायनायखौ गोथौयै सालसेम लांथाबाय जों मानि थाखाय थामथि पलिटिकल पार्टिखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो जोंहा मा दरखार दङ दिनै एनडिपिआ 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकल पार्टि मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों नाथाय इमप्लिमेन्टेसनखौ खालामनायनि दायित्वआ एनडिपिनि लिडारफोर आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मोनसे पलिटिकल पार्टिनि दरकार पलिटिकल पार्टिया मोनसे सासनाव थानानै सासननि गारियाव थानाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ एक्स लिडार एक्स केडार बर' समाजखौ लानानै गुबुन गुबुन हारिखौबो लानानै दानाय जादों दा बे मथेब्ला फारसेथिं अनजलि दैमारि बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंदों बे मोजांनि बाथ्रा अनजलि दैमारिया बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुंदों मोजां बाथ्रा সকলে বৰলে নাপায় কাৰণ তেওঁলোকে 25% হে আছে কাৰণ তেওঁলোকে খালি বলে 15% হে আছে তেওঁলোকে বলে খালি 10% হে আছে কিন্তু কেনেকে হল কাৰণ ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক যেটা সৃষ্টি কৰিছিলে য'ত ট্ৰাইবেল সকল মেজৰিটি আছিল তাত হে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক সৃষ্টি কৰিছিলে অন্য ঠাইত সৃষ্টি কৰাই নাছিল তেনেহলে সেই ঠাইত আজি ট্ৰাইবেল সকল কিয় মেজৰিটি নহয় দ্যাট মিন্স देयर इज এ এনক্ৰোচমেন্ট তাৰমানে তাত বেদখল হৈছে বড়ো মানুহ বা ট্ৰাইবেল মানুহ তাত মৰি শেষ হৈ যোৱা নাই তাৰমানে তাত বেদখল হল কেনেকে আজি 15%ত আহিল য'ত মানে মেজৰিটি চাইবলা এই ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকবিলাক গঠন কৰা হৈছিল এটা মাইনৰিটি হল হয় হইছো কিয় বেদখল হৈছে এই কথাবিলাকটো আমি সকলোৱে চিন্তা কৰিব লাগে এইটো কোৱা মানে আমি নন ট্ৰাইবেলৰ বিৰুদ্ধে কোৱা কথা নহয় কিন্তু হয় মই প্ৰটেকচনৰ কাৰণে আপোনাৰ বক্তব্যটো 1886 ৰ পিছত আকৌ 1981ত সংশোধনী হল সংশোধনীত স্পষ্টকৈ কথাবিলাক প্ৰতিটো ধাৰাত লিখা আছে বৰফৰা গাঁৱনি হায়াৱনো মাবাयदि 20% जाखो निश्चय जिखिनि समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सोरजिदोंमोन बेखिनि समाव बैफोर जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया गोबांसिनमोन एबा जों मेजरिटिमोन
जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बे समनि गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1948 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो तार बाबे दायी कुन who is responsible for it जों जेन दा 20% निफ्राय 15% जाया 15% निफ्राय जेन 10% जाया 10% निफ्राय जेन जों 5% जाया 5% निफ्राय जेन जों लाथिख' जाया बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों नांनो गोनां जादों जों डायनासुर आरो दद दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै जोंखौबो सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों ओंखायनो जोंनि हिनजाव मानसिफोरनि मेन्टेलिटिखौ जुदि जों गोजौ खालामना दोननो हानायमोनबा हयथ' दिनै बे समाव हमथानो हागौमोन न'खर गंसेयाव दिनै सोरबाया अर सावना होयोब्ला हिनजाव हमथानो हानाय बादि दिनै जोंनि गेजेराव जिथु इनाय अनागार जादों गावजों गाव खौसे गैलायै जादों बेखौ जों गाव बानायना लानाय नङा बाहेरा माबा मोनसे सक्तियासो बेखौ दिनै खालामदों जोंनि गेजेराव एना एनि खालामनाय गावस्रा होनाया बे थिक बे रावबो बर' मानसिनिफ्राय सोरजिजानाय नङा सोरबा गुबुन सक्ति जाया बर'नि जौगानायखौ लुबैया जाया बर'नि देरहासारखौ लुबैया जाया बर'नि मोजांखौ लुबैया जाया बर'नि खौसेथिखौ लुबैया बै सक्तिया दिनै बर'खौ गावस्रा होदों गेलेहोदों जों गेलेदों ओरैबादि गेलेदों जों बुथारलायनायखौबो सुथारलायनायखौबो जों दिनै गेलेदों होननानैनो साननानै लादों दिनै मोनसे समाजा थांनानै थानांगौब्ला हौवाफोरजोंल' मोनसे समाज थांनानै थानो हाया मोनसे समाजाव हौवा आरो हिनजावनि पार्सेन्टेजआ 50-50 थायो हयथ' हिनजावनि बिबाङासो माब्लाबा बाराबो थानो हागौ मालाबा सुबुं साननायावहाय सोरखारि हिसाबाव माबा जाथियावहाय हिनजावफोरनि बिबाङा बारा जायो जिखि जाया मुथते जों बेखौ बुंखानांगोन जे मोनसे समाजाव हौवा आरो हिनजाव समान बिबांजोंसो मोनसे समाज जायो होमब्ला मोनसे समाजखौ जोङो सासे मानसिजों रुजुयोब्ला मोनसे समाजनि खावसे बाहागोआ जुदि गोथै जानानै थायो आनकनसियास जानानै थायो खुनु सांग्रांथि गैया जानानै थायो सानखांथि गोसो गैया जानानै थायो होमब्ला बै समाजा बेसेबां गोख्रों जानो हागौ खावसे गोथै मानसि जेरै पेरालाइज जानाय मानसि पेरालाइज सासे मानसिया जेब्ला पेरालाइसिस बेमार जायो होमब्ला सासे मानसिनि खावसे देहाया थैयो सालायनिफ्राय आदि करि खावसे थैयो खुदै मन'नो होनब्लाबो मन'नो हाया जिनिस मन'नो होनब्लाबो मन'नो हाया फारसे सारा देहानि खावसेखौ जों सोमावनो होनब्लाबो सोमावनो हाया होमब्ला बे मानसिखौ जोङो सुस्थ' मानसि होननानै जों माब्लाबाबो बुङा होमब्ला मोनसे समाजनि खावसे बाहागो हिनजाव मानसिया जुदि आनकनसियास बा खुनु साननो हखांनो हायै जुदि इनेक्टिभ जानानै थायो समाजनि गेजेराव होनबा बे समाजखौबो निस्सय जोङो सुस्थ' समाज होननानै बुंनो हानाय नङा বিটিআর অঞ্চলত তেজ নিদিয়াকৈ সংগ্ৰাম নকৰাকৈ এখন বিশ্ববিদ্যালয়ও পোৱা নাই আপুনি অসমৰ বিভিন্ন জিলাৰ কাৰণে এদিনতে 5খন মেডিকেল কলেজৰ নাম এনাউন্স কৰে কিন্তু আমাৰ ইয়াত এখন মেডিকেল কলেজ পাবলৈকো তেজ দিবলৈ বাধ্য হৈছো সংগ্ৰাম কৰিহে আমি পাইছো তাৰ পিছত আপুনি কেনেকৈ কয় যে আমি এইটো দিছো সেইটো দিছো বোলে একোৱেই আমি ব্যৱহাৰ কৰিব জানা নাই बिफां बारस्लाय दाउखौआ मानो गाबो आयो बैसागु बोथोरा मानो फैयो आयो गोसोआ आंनि फाग्ला जायो आयो मेगनजों दै गयो
खाफाल मोजांफोरा रायजो जादों हनै आखु माइ बाख्रि बे सुनिहा मावनानै जानांदों मेलेखारि साख्रि मेलेखारि आयो बैसागु बोथोरनि
ना देब्रा 100 টাকা বুটুলে খাই মাঠে মোবাইল আমি কোন হয় আজি কি হিচাপে আহিছো ইয়াত আমি কোন বুলি আহিছো ট্ৰাইবেল ইয়েস ও আমি কোন ট্ৰাইবেল আমি সকলোৱে ট্ৰাইবেল ট্ৰাইবেল মানে কি বুলি জানিছিলো আমি পুকা খোৱা ট্ৰাইবেল গাহৰি খোৱা ট্ৰাইবেল খামু খোৱা ট্ৰাইবেল জংগলৰ শাক জংগলৰ পাত আলু খোৱা ট্ৰাইবেল বেং খোৱা ট্ৰাইবেল কেকুৰা খোৱা ট্ৰাইবেল হয়নে নহয়